बयसफोरनि थाखाय होथ'वाखै बयसफोरनि थाखाय उनावहाय बुलेट होगोन खोमा बबेनि नानिया रौता कलेजनिफ्राय डिग्री ना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार नोंबो एप्लाइ खालामदोंमोन होमबाथ' नोङो 12,500 मोनसिगोन ना 12,500 मोन ना नोंजों गस्लासो बायगोन माबायदि मोनदों सेकखौ मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों Oh my god wow मा कलेजनि होनदोंमोन नानिया माजबाद कलेज सेकखौ मोननानै मादि नांदों Good morning everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आरोना जायफोर जोंहा थांनाय मेट्रिक होदोंमोन हिन्जावसाफोरनि थाखायल' होदों आरोना हेमन्त मामाया जायफोर मेट्रिक लिरदों जायफोर हायार सेकेन्डारि एग्जाम लिरदों जायफोर डिग्री एग्जाम लिरदोंमोन बिथांमोननि थाखाय माने फैसा चेक होगोन आरोना दिनै सिगाङावनो फर्म फिलआप जानानै थांखांबाय सिगाङाव आंबो लिरनो मोन्दोंमोन माने फर्मखौ फिलआप खालामनो मोन्दोंमोन जों गामियाव जायफोर मेट्रिकनि स्टुडेन्ट हायार सेकेन्डारिनि स्टुडेन्ट बिदिनो BA नि स्टुडेन्ट दंमोन BA सोरबा माने बिदिनो BSc BCom बेफोरबायदि स्टुडेन्टस जायफोर माने रिजाल्ट ओंखारथ'यै एग्जाम होनो नागिरनाय दा एग्जामाव माने एडमिसननि थाखाय एग्जाम पास जायोबा एडमिसननि थाखाय फैसा होदों नालाय दा पास जानांगोन दै पास जाबासो नोंथांमोना बे फैसाखौ मोनगोन आरोना जायबा फेल जादों बिथांमोना मोननाय नङा एडमिसननि थाखायसो हेफाजाब होदों नालाय हेमन्त मामाया जिखुनु जाया बांसिन स्टुडेन्टसफोरनो होनाय जाखादों नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामदों नोंथांमोना दा मोननो हासिगोन सोरबाफोर आरो नेक्स्ट टाइम माने फैबावोब्ला आङो भिडिअ बानायनानै खोन्थानो नाजागोन नोंथांमोना सरकारनि बेफोरबायदि सुबिदाखौ लानांगौ आरोना दा हिन्जावसाफोरनि थाखायल' होदों मिन्थिया सेंग्राफोरनि थाखायबो बुलेटबो होनो होन्दोंमोन मामाया होनोबो हागौ बायसान्स थिग गैया दाखालि बावैसो 2 लाखनि चेक रानखांबाय जोंबो मोनबाय 2 लाखनि चेकखौ दा 75,000ल' मोनग्रोदों आरोना जायफोर 28 बोसोर जानाय बिसोरसो मोनदों जों दा माने चेक होनाय जायगासिम मोनफैबाय आरोना बाइकखौ लामायावनो दोनथ'बाय ओमफ्राय दा सिंथिं थांगासिनो दं नैथिं नायनो हागोन नै तमाम मानसि दं कलेजनि स्टुडेन्ट माने जोंनि माजबाद एरिया अरां एरियानि स्टुडेन्टसफोर दंफैयो आरो बेवहाय बेलेगनिबो दं स्टुडेन्टसफोरा সূৰ্যৰ প্ৰতিমূৰ্তি ষ্টেচু অফ ভেলৰ ৰাইজৰ বাবে উৎসৰ্গা কৰা হৈছে শ্ৰী শ্ৰী বটদ্ৰৱা থানাৰ चेकखौ सारमोना लिरगासिनो दं माने नाम लिस्ट वाइज माबा खालामदों आरोना सायख'गासिनो दायो दा दसे उनाव गाबज्रिनानै होगोन Hah? Bobby sekolah ni berapa dia? Rota College. Maina kondo college pura aise? Kondo college pura aise? Dolmari Higher Secondary. Kondo College pura aise? Orang Kebiar. Obai college ni nani mana lai? Rota College ni. Hah? Rota College. Rota College. Orang college ni. दायो होथ'वाखै दसे उनावसो होगोन आरोना हायार सेकेन्डारिनि थाखायबो होदों बेनिफ्राय मेट्रिक जायफोर माने BA पास जानाय बिसोरनि थाखायबो होदों आरोना BA पास एडमिसन खालामनो थाखाय चेकखौ दायो होथ'वाखै माखासे
अफिसियेलि सार्कोल अफिसारफोर दंफैयो बेनिफ्राय ब्लकनिफ्राय दंफैयो सारमोन स्टुडेन्टसफोरा दायो नै फुरा मोनफैजोब्बाय हिन्जावफोरल' आरोना निजुत मयना आसनि नालाय हिन्जावफोरनि थाखायल' होदों हेमन्त मामाया बयसफोरनि थाखाय होथ'वाखै बयसफोरनि थाखाय उनावहाय बुलेट होगोन खोमा बबेनि नानिया रौता कलेजनिफ्राय डिग्रि ना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार नोंबो एप्लाइ खालामदोंमोन होमबाथ' नोङो 12,500 मोनसिगोन ना 12,500 मोन ना फुजायाव गस्लासो बायगोन नोंसोरलाय मा कलेजनिफ्राय केबिआरनि अरांनिफ्राय ना माइना किधर माइना किधर कौन तो कॉलेज से पढ़ा है মাজবাটত পৰাই আহিছে ন মোৰ চেনেলটো চাইনা নাচাই তোমালোকে মোৰ চেনেলটো চাইনা নাচাই তোমালোকে চিনি পোৱা নাই ন চেকखौ होथ'वाखै दसे उनावसो होगोन दायो हेमन्त मामाया भाखन होगासिनो दङ गुवाहाटियाव माने खानापारायाव जादों नालाय प्रग्रामा बेनिफ्राय जोंनिया बे हेमन्त मामा भाखन खांनायनि उनावसो होगोन চেকखौ আপনিও ছোৱালীৰ নামত ল'ব আহিছে हायर सेकेन्डारि कैंडिडेट ना डिग्री ना मेट्रिक कौन तो क्लास पढ़ी आसे मिसा कैसे ना कि বিভিন্ন মহাবিদ্যালয় আৰু হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলৰ সকলোৰে অভিনন্দন জনালোঁ আৰু আজি এই সভা আমাৰ জিলা প্ৰশাসনৰ নিমন্ত্ৰণ ৰক্ষা কৰি ইয়াত সকলো উপস্থিত হোৱাৰ বাবে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ নিশ্চয় ভাল লাগিব उन्दुनो ओंखारलायबाय नामा नोंसोरलाय हा কিয়নো আমি এটা কোনটো কলেজত পঢ়া আহিছে আৰু আজি আঁচনি আগৰ নিচিনা नोंसोरलाय मा कलेजनि रौता कलेज এই বন্ধৰ সময়হে তোমালোকে নাপাব रौता कलेजनि फैदों ना এটা সুন্দৰ আঁচনি নহয় জানো খুব সুন্দৰ আঁচনি डिग्री ना हायार सेकेन्डारि এই সময়ত আমি हा बहाय नङा डिग्री ना हायार सेकेन्डारि होनना नोंसोर যেতিয়া আমি গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি পঢ়িছিলোঁ नोंसोरबो खालामनायमोन যেতিয়া আমি हा গুৱাহাটী কলেজত পঢ়িছিলোঁ अ এই সময়ত শিক্ষা অনুষ্ঠান যিহেতু কম আছিল প্ৰায় ক'বলৈ গ'লে মাধ্যমিক বিদ্যালয়সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰী থকা এই অনুষ্ঠানবিলাক বিশেষকৈ ছাত্ৰীসকলক উৎসাহিত কৰা আৰ্থিকভাৱে সকাহ দিয়াৰ উদ্দেশ্যে নিযুত মাইনা আঁচনি শুভাৰম্ভণি অনুষ্ঠানত আজি ইতিমধ্যে আমাৰ ভাষণ প্ৰদান কৰি যোৱা আমাৰ স্থানীয় বিধায়ক মঞ্চত উপবিষ্ট শৰণ বড়ো ডাঙৰীয়া আমাৰ মাজত মঞ্চত উপবিষ্ট ওদালগুৰি জিলাৰ এডিচি ছাত্ৰা হক ডাঙৰীয়া আমাৰ এছডিঅ ওদালগুৰি জিলাৰ শশী ডেকা ডাঙৰীয়া এই ভিচিডিচি চেয়ারম্যান দিব্যজ্যোতি শইকীয়া ডাঙৰীয়া পৰৱৰ্তী ছাত্ৰীগৰাকীক আমি আমন্ত্ৰণ কৰিছোঁ গৰ্দচৰীয়া হাইস্কুল আমি মঞ্চলৈ আমন্ত্ৰণ কৰিছোঁ ৰাণী বিশ্বকৰ্মা আমি মঞ্চলৈ আমন্ত্ৰণ কৰিছোঁ নৱপুৰ নলবাৰী আমি আমন্ত্রণ করেছি ওরান হাই সেকেন্ডারি স্কুলের দীপা মাহাতো আমি কলাবর বিষ্ণুরাবাদ ডিগ্রি কলেজের সুস্মিতা হাজরিকা আমন্ত্রণ করেছি মঞ্চলে সুস্মিতা হাজরিকা তাৰপিছত মাজবাট কলেজ
फट' लानो मेनखौल' माने चेकखौ दिनै अपेनिं खालामग्रोदों नालाय सोरनिखौबा माने कलेज बाय कलेज होसिगोन आरो दायो तमाम बिहिर नै लागाव मोनासै नामा नानि मोना चेकखौ मानसि बिरद्राय जाबायना दायो कलेजाव लाहैदो नोंसोरो मा कलेजनिमोन केबिआरनि नै होजोबनो हानाय नङा नालाय बेनिखायनो गाव गावबागाव कलेजाव होसिगोन आरो दायो र' मैं हेफाले जाऊँ थांनोसै नामा नोंसोरो लायदो नोंसिनि कलेजाव মাইনা চেকটো পাই কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে ন गाव गावबागाव कलेज वाइज होबाय आरो ना दायो नैबे सारमोना होगासिनो दङ मारफार कलेजनि ना बियो रौतानिसो रौता कलेजनि माबायदि मोनदों नोंसोरो दिनै चेक मोनगोनखौ मोजां मोनदों रौता कलेजनि होनदों नामा नोंना मोना होगासिनो गाव गावबागाव कलेज वाइज होगासिनो दङ दायो चेकखौ माखासे होजोबनो हायैफोरखौ माने कलेजाव होगोन आरो ना चेकखौ माबायदि मोनदों चेकखौ मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनदों मोजां फरायदो মাইনা আজি চেকটো পাই পেলাই কেনেকুৱা লাগিছে বহুত ভাল ন কোনটো কলেজৰ পৰা হা অসম জ্যোতি কলেজ সেইটো কোনটো জাগাৰ হয় কোনটো জাগাত ওদালগুৰি সাৰমৰা গৰম হৈ আছে না ছাৰ বহুত গৰম হয় मोनाखै नोङो सेटखौ लाइनाव थां होमबासो मोनगोन लाइनाव थादो लाइनाव थायाबा मोननाय नङा नोंसोरो চেকটো পাই কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে না কোনটো কলেজৰ পৰা দণ্ডচৰী কিমান ষ্টুডেণ্ট আছে তোমাৰ কলেজত 196 দণ্ডচৰীनो मोनबाय चेक मोनबाय পোৱা নাই চেক স্কুলত দিব বেছি মানুহ হৈ আছে যে সেইটো কাৰণে
थांनोसै मोनबाय दानि चेकखौ मोननानै माबायदि मोनखो हा मोजां नांदों मोजां फराय दे मा कलेजनिमोन माजबाट कलेज मा सेमाव फरायो फार्स्ट सेम दे ঠিকান যাবে দে সারেন্টে মানে ভাগাই দি আছে নিজৰ নিজৰ কলেজৰ সারেন্টে কোনটো কলেজৰ আছে ওৰাং হায়াৰ সেকেন্ডাৰী বাইদেৱে ডিউটি পৰিছে আৰু দাদাও ডিউটি পৰিছে আজিৰ খবৰ আই কিনে কেনেকুৱা লাগিছে অলপ জনাই দিব ষ্টুডেণ্ট বিলাৰ কাৰণে ভাল হ'ব আৰু ন কেনেকুৱা ভাবে এই ষ্টুডেণ্ট বিলাক কেনেকুৱা ৰিজাল্ট কি ক'ব অঁ মানে ভাল ইউজ কৰক আৰু হয় এতিয়া মোৰ লগত আছে ছাৰ আমাৰ ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰে এডিচি ছাৰ ইয়াত মুঠ মাজবাট সমষ্টিৰ 9খন এডুকেশ্যনেল ইনষ্টিটিউট থাকিছে হায়াৰ ছেকেণ্ডেৰী স্কুল এণ্ড কলেজ মিলাই পেলাই মুঠ 9খন স্কুল আজি কিমান ষ্টুডেণ্টত মানে হেৰিটো চেকটো দিয়া হৈছে আজি ইয়াত মাজবাট সমষ্টিৰ অন্তৰ্গত 1239জন ছাত্ৰী অকল মানে ছোৱালীৰ কাৰণে আৰু নিযুত মাইনাটো ছোৱালী ছাত্ৰীসকলৰ কাৰণে আৰু বাকী কেইজন মানে পোৱা নাই সেইকেইটা মানে ক'ত দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব স্কুল কলেজতে দিব পোৱা নাই মানে যোনে মানে এতিয়ালৈকে পোৱা নাই মানে কোনোবাটো অহা নাই যদি কোনোবা অহা নাই স্কুলত পাই যাব স্কুলত পাই যাব কালিলৈ স্কুলত পাই যাব কোনোবা যদি কিবা কাৰণ আহিব পৰা নাই কালিলৈ স্কুলত পাই যাব কিন্তু মোৰ মতে আজি গোটেইখিনি আহি গৈছে ছাৰৰ কাৰণে ধন্যবাদ থেংক ইউ मा कलेजनि होनदोंमोन नानिया माजबाट कलेज चेकखौ मोननानै मादि नांदों मोजां मोनदों नोंहालाय गरमाव दसे खस्थ' मोननांबाय ना लाइन जानायाव चेकखौ मोननानै मा खालामगोनलाय बरन हैनोसैबो एसे नोंहालाय जोंनि जानायाव खुब बेस्थ' चेकखौ मोनबाय ना चेकखौ मोनबाय मा स्कुलनिफ्राय मा कलेज रौता कलेज चेकखौ मोननानै मादि नांदों हा खोन्थादोब्रा एसे मोजां नांदों फुजानि थाखाय ड्रेस बायसिगोन नामा नोंसोरलाय हेमन्त मामाया बुकसो बायनो होदों दे मोजां फरायबानो जाबाय ভণ্টি চেকটো পাই কেনে লাগিছে ভালে লাগিছে ন কোনটো কলেজৰ পৰা মাজবাট হায়াৰ ছেকেণ্ডাৰী চেকটো চাওঁ দেখক অলপ তেনেকুৱা ন কিমান টকাৰ আছে চেকটো 1200 1250 অঁ ফাৰ্ষ্ট ইয়াৰ ন অঁ 1000 অনলি এইটো পইচাটো পাই কি কৰিবা স্কুলৰ পঢ়া শুনাত যি লাগে ন হয় হয় ধন্যবাদ থাকিল ভণ্টিৰ কাৰণে আৰু তোমালোকৰ পাইছেনে নাই চবেই পালে ন চেক অঁ কোনটো গাঁৱৰ হয় তোমালোকে বাহিপুখুৰী আমাৰ ওচৰতে দেখোন বাহিপুখুৰী অঁ আদৰ্শৰে হয় ভণ্টিকেইটাও চব বাহিপুখুৰী নাকি না বেলেগ বেলেগ বেটালি অঁ চব হায়াৰ ছেকেণ্ডাৰীত ন दिनैथ' प्रग्रामा जोब्बायानो गाव गावबागाव माने एल'सियाव जादों आरो दा जोंना माजबाट एल'सियाव 1250 जन स्टुडेन्टफोरनो होदों ओमफ्राय बिदिनो डिग्री केन्डिडेटनि थाखाय 1250 मान्थलि ओमफ्राय मेट्रिक पास जानायफोर माने जायफोर मेट्रिक लिरनाय बिसोरनो कलेजाव एग्जाम एडमिसन लानो थाखाय कलेजाव 1000 करि होदों मामाया मान्थलि हाबबाय थागोन आरो ना बियो 12,000 जायो मान्थलि 1000 करिबा मेट्रिक पास केन्डिडेटनिया बेनिफ्राय हायार सेकेन्डारिना मासाव 1250 करि 15,000 जाहैयो बोसोराव दा बेबायदि आरोना बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेट जायफोर माने पिएइचडि डिग्री खालामनाय एमए खालामनाय बिथांमोननिया मासाव 2500 करि बिसिना बारा आरोना 30,000 जायो बिसिना इयारलि थ' दिनैनि भिडिअ'आ बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ जायफोरा मोनाखै नेक्स्ट टाइम बेफोरबायदि सुजुग सुबिदा फैयोबा नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो जायफोर मोनाखै बे मिटिङाव जायफोर फैयाखै नोंथांमोना गावबागाव कलेजाव सारमोननिफ्राय मेममोननिफ्राय लानो हागोन बे चेकखौ थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन पिसाव